हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै गासिबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअखौ लाबोनाय जादों जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारना फैदोंमोन फरेस्टार ग्रेड 1 बिनि थाखाय एडमिट कार्डआ ओंखारना फैबाय बेखौथ' गासिबो नोंथांमोना डाउनलड खालामबाय जानांगौ आं मिथिखागौ बिनिफ्राय जोंहा एसिस्टेन्ट जेलर प्रिजन डिपार्टमेन्टनि बिनि थाखायबो जोंहा साख्रि ओंखारना फैदोंमोन बिनि एडमिट कार्डआबो जोंहा ओंखारना फैबाय आरो बेजों लोगोसेनो जोंहा आसाम गभर्नमेन्टनि गोबां ग्रेड 4 नि साख्रि ओंखारना फैदोंमोन दाख्लैबावसो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामबाय जानांगौ बिनि बागैबो जोंहा गोबां बेनि सायावबो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जानो गोनां दङ जोंहा रिटेन एग्जाम जागोन गोबां एग्जामा दायो जानो थांगासिनो दङ नाथायबा दायो जोंहा गोदान साख्रि ओंखारना फैयाखै दे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आं बेखौ नोंथांनिसिम गिबियावनो खोन्थाहरनाय जाबाय दानिया फैदो जोंहा बे भिडिअनि मेन टपिकआनो जाहैबाय आङो गाबोननिफ्राय नोंथांमोननिसिम माने एग्जामा जोंहा जानो थांगासिनो दं नालाय रिटेन एग्जामा जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आङो गाबोननिफ्राय जेनेरेल नलेजनि माखासे MCQ लाबोनाय जागोन बर'जोंनो कुइसना बर'आवबो थागोन इंलिसावबो थागोन मानि थाखाय आं जेनेरेल नलेजनि MCQखौ लाबोगोन आं बेखौ खोन्थाहरग्रोनो सानदों दाख्लैबावसो जोंहा आसाम गभर्नमेन्टनि DHS DME बिनि थाखाय जोंहा ग्रेड 4 नि एग्जाम जादोंमोन बेखौथ' नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो होदों जानांगौ दा बेहाय जोंहा कुइसना मानि सायाव बांसिन फैदों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा आसाम हिस्टरिनिफ्राय कुइसनानो जोबोद खम फैदों दै आं कुइसन पेपारखौ नायदोंमोन कुइसना जोबोद खम फैदों आसाम हिस्टरिनिफ्राय बिनिफ्राय जोंहा कुइसना मानिफ्राय बांसिन फैदों जोंहा जिके माने कारेन्ट एफेयार्सआ इनक्लुड जाबाय बे जिकेआवनो जिकेनिफ्रायनो गोबां जोंहा माने कुइसना फैदों दै दा बेहाय माने माबायदि कुइसन फैदों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों बबेबा कान्ट्रिनि केपिटेला मा बेफोरबायदि फैदों आरो बेजों लोगोसे जोंहा बे नेशनेल पार्क जोंहा बे गासिबो जोंनि बे इन्डियानि गासै खैथा नेशनेल पार्क दं बेखौ मिथिनायजों लोगोसेनो बबे नेशनेल पार्कआ बबे रायजोआव दं बबे स्टेटआव दं बिनि बागैबो जोंहा कुइसना ओंखारना फैदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा इन्टारनेशनेल अर्गानाइजेसन जेरै IMF बेफोरनि हेडक्वार्टार्सआ बबेयाव दङ वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसन WHO बिनि हेडक्वार्टार्सआ बबेयाव दं बेबायदि कुइसना ओंखारना फैदों दा बेनिखायनो जोंहा माने दाख्लैनि एग्जामाव जों ओरैबायदि कुइसनखौ नुनो मोननाय जादों आरो बांसिन माने जेनेरेल नलेजनिफ्राय जोंहा कुइसना ओंखारना फैदों जोंहा आसामनि बे रिलेटेड कुइसनानो जोबोद खम फैदों दै दा बेनिखायनो आं गाबोन नोंथांमोननि थाखाय माखासे कुइसनफोरखौ लाबोगोन जायफोर माने नोंथांमोननि थाखाय गोनां जोंनि बे ग्रेड 2 नियावथ' आसामनि कुइसन एसे फैयो दै ग्रेड 3 नि एग्जामाव जोंहा आसाम हिस्टरिनि एसे कुइसना फैसाबो नाथायबा जोंनि बे ग्रेड 4 नि साख्रि होनोबाथाय जोंहा बे गोबाङानो मानिफ्राय फैयो कुइसना जोंहा बे साइन्सनिफ्राय कुइसना थायो दै साइन्सनिफ्रायबो कुइसन थायो जेनेरेल नलेजनिफ्राय बांसिन कुइसन थायो आं बेखौ नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थाहरखानाय जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय गाबोन जेनेरेल नलेजनि माखासे गोनां कुइसनफोरखौ लानानै फैगोन नोंथांमोनाथ' दायो गोबां मानसिफ्रानो गोसो होनानै फरायगासिनो दं जानांगौ दा बेनि थाखायनो आंबो एसे नोंथांमोननि थाखाय हेल्प खालामना होनो हायोदां बिनि थाखाय आं गाबोन नोंथांमोननिफ्राय मोननै मोनथामसो माने बिदिनो गोनां आं भिडिअखौ लाबोगोन सानसेयावनो आं मोननै मोनथाम होगोन आरो माने जेनेरेल नलेजनि आरो साइन्सनि माखासे कुइसन थागोन जिअ'ग्राफिनि कुइसन थागोन आसाम हिस्टरिनिबो मोनफा मोननै बेबायदिनो कुइसन थाबोगोन दा बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे कुइसनफोरखौ बर' रावजों लोगोसे इंलिसाव आं कुइसनखौ लाबोगोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आपडेटआव था नोंथांमोना चेनेलाव गाबोन आं नोंथांमोना भिडिअखौ होगोन दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय दासान्दिथ' जोंहा आसाम गभर्नमेन्टनि जेबो साख्रि ओंखारना फैयाखै आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि दासिमबो जेबो साख्रि ओंखारना फैयाखै ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा नाथायबा साननैसोनि उनाव ओंखारना फैनो हागौ बादि एसे खौरांबो ओंखारगासिनो दं साख्रिनि बागैनो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों